गासै नायगिरि नोंथांमोनखौ आंनि INN बर'नि चेनेलाव बरायग्रोना लाग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननिसिम माखासे रादाब लानानै फैदों। गिबि रादाबावनो दङ APSC आनजादनि रिजाल्टखौ थांनाय मेयाव हराव होनाय जादोंमोन। नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ स्क्रिनशट खालामनानै गावबागाव रिजाल्टखौ मोजाङैनो नायनो हागोन। नैथि रादाबाव दङ मेघालयनि सानजा जयन्तिया हिल्स जिल्लायाव बुधबारखालि 3 सुबुंखौ खानाय जादों आरो बिसोरनि आखाइनिफ्राय 3.6 कोटी रांनि हेर'इन जब्द खालामनाय जादोंमोन। बेजों लोगोसे पुलिसआ 9 किल'ग्रामसो गान्जा आरो गंब्रै मबाइल फन जब्द खालामनाय जादोंमोन। सिलचरनिफ्राय मेघालय जानानै गुवाहाटीसिम थांगासिनो दंमोन बिसोर बासफोरा। दावबायग्रा 3 दावबायारिफोरनि सायाव बे बेसादफोरखौनो मोननाय जादोंमोन। थामथि रादाबाव दङ त्रिपुरायाव थावनि आंखाला गाज्रिसिन जासिगोन नामा साननानै सुबुंफोरा गिनानै दङ आरो बिसोरो त्रिपुरा सरकारा रेलवेनो लाइजाम लिरहरदोंमोन दि रेल ट्रेकखौ थाबैनो बानायफिननो थाखाय। नाथाय बिनिफ्राय फिन फैदोंमोन दि रेल ट्रेकखौ बानायफिननायाव माखासे सम नांगोन होननानै। ब्रैथि रादाबाव दङ नवीन बाबुआ सासेल' सुबुंखौ मोजां मोनो। बिथाङा 4.5 कोटी उरियाफोरखौ मोजां मोना। आसामनि गाहाय मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बेखौ बुंदोंमोन दि ओडिशायाव BJPनि गोहोआव फैनायनि उनाव बेफोरखौ खाजोना गामिनि बानायनाय जागोन। मलकानगिरियाव बेंगली रायज्लायग्रा सुबुं अनजिमाखौ नोजोर होनानै आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि ओडिशायाव जेराव बेंगली सुबुंफोर दङ बेवहाय बेंगली फोरोंगिरिफोरखौ मोनहोनाय जागोन। बेखौ मावनांगौ मानोना गोदान सोलोंथाइ खान्थि बादिब्ला बेंगली सुबुंफोर आरो थागिबिसाफोराबो गावसोरनि रावाव थाखो 5 सिम सोलोंथाइ मोननायनि मोन्थाइ दङ। बाथि रादाबाव दङ बे बोसोरनि जानुवारियाव सरकारा गुबुन गुबुन बिथिङाव बिहोमा होनायनि थाखाय पद्मश्री बान्थानि थाखाय सा 132 भारतारिफोरनि मुं फोसावदोंमोन। पद्मश्री बान्था 2024 होनाय फारिलाइखौ एसे होनाय जाबाय, नोंथांमोना नायनानै लादो। दिनै 9 मे खालारखालि हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ बिनि बान्थाखौ रानदोंमोन। द'थि रादाबाव दङ हारियानानि गिबि मन्त्रि नायब सैनी आरो बारग' गिबि मन्त्रि भूपेन्द्र सिंह हुड्डा हारियानानि 3 उदां MLA फोरा BJP सोरखारनिफ्राय मदद होनायखौ लाफिननायनि उनाव कंग्रेस दोलोआ रायजो बेंगिरि बंडारू दत्तात्रेयखौ लोगो हमनो सम बिदोंमोन। दोलोआ बुङो दि नायब सिंह सैनी दैदेननाय रायजो सोरखारा बांसिन अनजिमा खोमानांबाय। गागि कंग्रेस दैदेनगिरि आरो बारग' गिबि मन्त्रि भूपेन्द्र सिंह हुड्डाया बुंदोंमोन दि 10 मेआव रायजो बेंगिरिनिफ्राय मोनसे थिसनथाइ बिनाय जादों होननानै। स्निथि रादाबाव दङ सिलचराव SSनि फिथायाव गोमानाय इंराजि आयदानि नाम्बारखौ लानानै दान्थे-बिदान्थे सोमजिदों। रामानुज सिनियर सेकेन्डारि स्कुलनि सा 36 फरायसाफोरा साइन्स स्ट्रिमनि इंराजि आनजादाव जिरायदोंमोनब्लाबो बिसोरनि मार्कशीटआव बिसोरखौ गैयि दिन्थिनाय जादों। बेनि थाखायनो दा दान्थे-बिदान्थे सोमजिगासिनो दङ होननानै खौरांगिरिफोरनिफ्राय मोनथिनाय जादों। 8थि रादाबाव दङ 2015 मायथाइनि हा नांलायनाय केसआव सा 5खौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होयो 9 मे खालारखालि। बिसोरनि गेजेराव बिट्टू कलिता, रन्जित कलिता, मनजित सिन्हा, सुजीत सिन्हा आरो विक्की थापायानो गाहायमोन, जायखौ हरेन कलिताखौ बुथारनाय आरो नबकुमार बर्मनखौ गोब्राब जखम खालामनायनि दायाव बिसोरनि बिफावनि थाखाय दायनिगिरि खालामनाय जादोंमोन। इं 2015 मायथाइयाव हेंगाराबारियाव जानाय बे जाथाया सुबुं समाजाव दुखुनि थासारि सोमजिहोदोंमोन। 9थि रादाबाव दङ 1950 आरो 2015 मायथाइनि गेजेराव बांसिन हिन्दु सुबुं अनजिमानि बाहागोआ 7.82 जौखोन्दो बाङाइ जादों। 1950 मायथाइयाव मुस्लिम सुबुं अनजिमानि बाहागोआ 9.84 जौखोन्दोमोन आरो 2015 मायथाइयाव 14.09 जौखोन्दोसिम बांदोंमोन। बिसोरनि बाहागोआव 43.15 जौखोन्दो बांनायमोन। ECPMनि सोद्रोमा समिका रावनि दैदेननायाव मोनसे हानजाया थियारि खालामनाय लेखा बिलाइयाव बे बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन। 10थि रादाबाव दङ गवायाव खुंजानाय नेभि अपेन विन्डसार्फिं चेम्पियनशिपआव नागाजारि गामिनि निशामणि बरहाया सनानि मेडेल देरहादोंमोन।
जिसे रादाबाव दङ समा माबोरै सोलायो बेखौ दिन्थिनो थाखाय नासाया 360 डिग्री भिडिअ बानायदों। आमेरिकानि अख्रांमा एजेन्सि नासाया मोनसे सिमुलेशन्स थियारि खालामदोंमोन जायनि गेजेरजों सुबुंफोरा ब्लेक हलआव गोग्लैनायनि मोन्दांथि मोननो हागोन। सिमुलेशननि ओंथिया जादों मोगथां मुलुगाव थानाय जायखिजाया बिखान्थिखौ नकल खालामनाय। नासानि बे सिमुलेशननि हेफाजाबजों नोंथाङा ब्लेक हलनि बै बिन्दोसिम सौहैनो हागोन जेराव खेबसे माबा मोनसे सौहैयोब्ला बेयो फैफिना। बे जायगानिफ्राय सोराङा माब्लाबाबो फैफिना। बे बिन्दोखौ इभेन्ट हराइजन बुंनाय जादोंमोन। नासाया बे सिमुलेशनखौ डिस्कभार मुंनि मोनसे सुपार कम्पिउटारनि गेजेरजों थियारि खालामदोंमोन। अख्रांमा एजेन्सिया इउट्युबआव बेजों सोमोन्दो गोनां मोनसे 360 डिग्री भिडिअबो पस्ट खालामदोंमन। बे मावथांखिखौ नासानि एस्ट्र'फिजिसिस्ट जेरेमी शिन्टमेना आरो बिगियानगिरि ब्रायन हानजाया थियारि खालामदों। बे हानजानि थांखिया मोनसे गिदिर ब्लेक हलनि मोनसे रेप्लिका बानायनायमोन जाय जोंनि आकाशगंगा मिल्की वेनि गेजेराव दं आरो साननि गोबां लाख गुन बांसिन। 12थि रादाबाव दङ रासियायाव 9 मे खालारखालि 79थि देरहानाय सान फालिनाय जादोंमोन। बे सानाव सभियेट इउनियनआ नैथि मुलुग दावहायाव नाजी जार्मानिखौ फेजेनदोंमोन। पुतिनआ क्रेमलिननिफ्राय रेड स्क्वारसिम सौफैदोंमोन जेराव पेरेडखौ खुंनाय जादोंमोन। हादोरखौ बिबुंथि होनानै पुतिनआ बुंदोंमोन दि रासियाया बुहुमाव दावहाखौ बांहोनो लुबैया नाथाय रावबो जोंखौ सिगिनो हाया। बिथाङा सोनाबखौ सांग्रां खालामदोंमोन दि रासियानि रौनियाफोरा जेब्लाबो दावहानि थाखाय थियारि होननानै। 13थि रादाबाव दङ मालदीवनि बायजोआरि मन्थ्रि मुसा जमिरआ भारतजों जेंनानि गेजेराव दिल्ली दावबायहैदोंमोन। बेनि गेजेराव बृहस्पतिबारखालि खौरां एजेन्सि एनआईजों मोनसे मोगा-मोगियाव बिथां पीएम मदीनि बेरेखायै गावनि मन्थ्रिफोरनि सोंखारिजाथाव बिबुंथिनि बागै रोखा खालामदोंमोन। गुबैयै बोसोरनि जागायनायाव गाहाय मन्थ्रि मदीआ लक्षद्वीपनि माखासे सावगारिफोर फोसावदोंमोन जायनि उनाव लक्षद्वीपखौ मालदीवजों रुजुनाय जादोंमोन। बेनि जाहोनाव मालदीवनि दैदेनगिरिफोरा भारत आरो पीएम मदीनि सायाव सोंखारिजाथाव बिबुंथि होदोंमोन। बेनि जाहोनावनो सानैनि गेजेराव सोमोन्दोआ गाज्रि जानायखौ जों नुनो मोननाय जादोंमोन। 14थि रादाबाव दङ सासे सिनाय मोनै गाग्लोबनाया बृहस्पतिबारखालि फुङाव पाकिस्ताननि ग्वादाराव सा 7 सुबुंफोरखौ गावथारदोंमोन। पाकिस्ताननि खौरां चेनेल जिअ निउजनि बादिब्ला गाग्लोबनाय समाव थैनाय सुबुंफोरा उन्दुगासिनो दंमोन। गुलि गावनायाव सासे सुबुङानो जोखोम जायो। थैनाय सुबुङा पाकिस्ताननि पान्जाबनिमोन। बिसोरो ग्वादार रुम्मा गाथोननि खाथियाव थानाय सिन्द्रा गलायाव खामानि मावोमोन। पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि शाहबाज शरीफआबो बे जाथायखौ सोंखारिदोंमोन। बिथाङा बे जाथायखौ हादोरनि सुबुंफोरनि मोनसे मुगैथाव खामानि होनना बुंदोंमोन। शरीफआ बुंदोंमोन दि जों उदखारिफोरखौ फोजोबस्रांगोन। 14थि आरो जोबथा रादाबाव दङ एयार इन्डिया एक्सप्रेसनि मावफारियाफोरा बृहस्पतिबारखालि मोनानि 8 रिंगायाव बन्द'खौ फोजोबदोंमोन। गाहाय लेबार कमिशनारआ बुंदोंमोन दि एयारलाइनआ सा 25 होखारजानाय मावफारियाफोरखौ लाफिनगोन होनना। गोजोनथोंसै। दिनैनि रादाबा बेखिनिसिमानोसैमोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअ हगारनायखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज आंनि भिडिअखौ लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामनायजों लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होलायनो दाबाव जाहाथे आंनि मोनफ्रोमबो हगारनाय भिडिअसफोरा नोंथांमोननि मबाइलाव नटिफिकेसनआ सफैयो। थ' दिनैनि थाखाय गोजोनथोंसै।